अलिम्पिक गेमनि बिफा होननानै सोरखौ बुंनाय जायो? डेमेट्रियास भिकाटास, ले मार्कुइस डे सामेरेन्स, बेरन पेरे डे कार्बेटिन। फ्रान्स गेमनि कारेक्ट एन्सारा जादों सी नाम्बार बेरन पेरे डे कार्बेटिन। आथिखालाव भारताव मोनबेसे उच्च न्यायालय एबा हाइकर्ट दं? मोन 24, मोन 25, मोन 28, मोन 29। कारेक्ट एन्सारा जादों बी नाम्बार मोन 25। भारतनि बयनिख्रुइ गोलावसिन नदीनि मुङा मा? गंगा, कावेरी, ब्रह्मपुत्र, यमुना। कारेक्ट एन्सारा जादों ए नाम्बार गंगा। बुहुमाव बबे हादराव बयनिख्रुइ बांसिन सना मोननाय जायो? चाइना, अस्ट्रेलिया, आफ्रिका, इन्डिया। कारेक्ट एन्सारा जादों सी नाम्बार आफ्रिका। भारत हादरनि बयनिख्रुइ गिदिरसिन सोहोरनि मुङा मा? मुम्बाइ, कलकाता, माद्रास, दिल्ली। कारेक्ट एन्सारा जादों ए नाम्बार मुम्बाइ। बेसेबां मायथाइयाव महात्मा गान्धीनि फट'आ फैसायाव साफायजादोंमोन? 1965, 1969, 1947, 1970। कारेक्ट एन्सारा जादों बी नाम्बार 1969।